गासैखौबो खुलुमहरग्रोबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव खुंफुंनो लानाय बे ब्रैथि बिटिआर एकर्ड सान बे हाबाफारिखौ दैदेननाय मानगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि दिपेन बर' बिथां, दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय गाहाय आलासि हिसाबै बिटिआर सरकारनि मानगिरि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथां, दिनैनि बे हाबाफारियावनो नुजाथिफैनानै गावनि बिबुंथि लाखिनानै थानाय आसामनि मन्त्रि मुस्रि उर्खाग्रा ब्रह्म बिथां, दिनै बेयाव नुजाथिफैनाय बर'नि सासेल' एमपि राज्यसभानि एमपि मुस्रि रेनगोरा नार्जारि बिथां, आसाम सरकारनि बिटिआर गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव थैथां नाजाबोनाय आसाम सरकारनि बिफाया एडिजी मुस्रि हिरेननाथ बिथां, बेयाव नुजाथिफैनाय विभिन्न दल संगठननि बिबानगिरि नोंथांमोन, बर' थुनलाइ आफादनि मानगिरि आफादगिरि डक्टर नार्जारि सार, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथां, बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि चेयारमेन मुस्रि अनिल बसुमतारी बिथां आरो लोगोसे गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरि नोंथांमोन, लोगोसे बे ओनसोलनि सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसानि गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन, दिनै थारैनो बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान। मानोना बोसोरब्रै सिगां दिनै बे सानखालिनो बिटिआर सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन। दिनै बर'नि गोबां संगठन दैदेनगिरिफ्रा बिटिआर सुक्तिखौ सोंखारिबोदों जे बेयो बर'नि थाखाय जायाखै होननानै, खिन्थु सुक्ति खालामखांनायनि उनाव थांनाय जि बोसोरथाम बे बिटिआर सरकार हिसाबै जों सालायदों, बिनि गेजेरजों जिखिनि जौगाथाय जों मोननो हादों आरो बिटिआर सुक्तिनि सिगाङाव जायफ्रा सरकार सालायदों बिथांमोननि सासन समाव जिखिनि डेभेलपमेन्ट जादों, बे मोननैखौ नोंथांमोना बिजिरना नायबा नुगौमोन जे फारागा मा। दा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जोंनि बे सुक्तिया गाज्रिखाय डेभेलपमेन्ट जायाखै ना सिगांनि बिटिआर सुक्ति सिगांनि बिटिसि सुक्तिनिफ्राय 17 इयार्स 17 बोसोर बिथांमोना सासन खालामनायनि डेभेलपमेन्टआ जोंनिख्रुइ साबसिन, बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरना नायबा मोनदांनो हागोन। जे दिनै जों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव थानाय बर' आरो अना बर' गासैबो जाति जनगोष्ठीफोरनि राजखान्थियारि रांखान्थियारि आरो समाजारि मोनथायफोरखौ फोथांना लाखिनानै जों बोरैहाय गोरोबलायनानै खौसे बे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो हागोन, बेनि थाखाय नाजागासिनो दं। आरो बेबायदि नाजानायनि थाखायनो दिनै बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय मोनफ्रोमबो हारि आरो हारिसानि सिनायथिखौ बिथांमोननि जिथु ट्रेडिसनेल कालचार बिथांमोनखौ फोथांना लाखिनायनि गेजेरजों बोरैहाय जोंनि गेजेराव गोरोबलाय होनो हागोन, बे बाथ्राखौ नाजानो खामानि मावदों। आरो बेनिखायनो अन्थ'थ' थांनाय 3 बोसोरनि गेजेराव दिनै बर' अबर' बे जिथु सेन्टिमेन्ट बे मोनसे सिटुएसना बे टटेलि गैया जाबाय। आरो दिनै जों बर' नन बर', बर' आदिबासी, बर' गरखा, बर' असमिया बेंगलि बेबायदि गोरोबलायनानै जों खामानि मावनो हानाय जादों। आरो बेनो जोंनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन एचिभमेन्ट, बेनो जोंनिख्रुइ बयनिख्रुइबो साबसिन देरहासार जानाय। आरो बेखौ बिथा खालामनानै दिनै जों जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोनो हागोन। दिनै गोबाङानो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनो ओंखारदों, खिन्थु आं बुंदों जे आलादा बर' रायजो मोननो थाखाय सोमावसारनांगौनि प्रयजन गैलिया। जों जि समाव बिटिआर सुक्ति खालामदोंमोन, बे सुक्ति खालामनायाव बेखौनो सानदोंमोन जे एबार सुक्तियाव आलादा रायजो मोनाखैबाबो आलादा रायजो मोननायनि जिखिनि बिथा बेखौ जों गोगोमै गायसनना गालांखागोन। आरो बेनिखायनो जों अन्तत बिटिसिनि जि सिमा बेखौ जों गहपुरहालागै एक्सटेनसन खालामनायनि प्रभिजनखौ लाखिनो बे सुक्ति खालामदों। आरो दिनै बयनिख्रुइबो देरसिन रादाया बेनोमोन बिटिआर सुक्तिनि जे सिमा बांहोनाय, बेखौ जागोन जाया बहुत
सन्देह दंमोन कनफिउजन दंमोन किन्तु भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा लोगोसे गृहमन्त्री अमित शाह बिथांमोना जि कमिटमेन्ट होदों सुक्तियाव जि दं बे गासैखौबो इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै बिथांमोना दासिमबो बुंबाय थादों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय थादों जे बिटिआर सुक्तियाव जिखिनि दं जि टार्म्स एन्ड कन्डिशन बे गासैखौबो इमप्लिमेन्ट खालामगोन होनना बिथाङा बुंबाय थादों आरो बिनिखायनो बिथांमोननि कमिटमेन्ट मथे दिनै बिटिआरनि सिमाया 5निफ्राय बांनानै 9 बांबाय आरो बेखौ कमप्लिट खालामनो थाखाय बेखौ फुरा जाफुंहोनो थाखाय दाबो सरकारजों बिटिआर सरकारजों सावरायलायबाय थानाय जादों आरो बेयो जाफुंहैगोन दिनै जोंनि सिमाया 9 जाबाय माने जोंनि इन फिउचार जे आलादा रायजो जागोन बिनि सिमाया गिदिर गोगोम जाना थाखाबाय लोगोसे इतिमধ্যে जोंहा कन्स्टिट्युएन्सि बांसिगोन बिनिफ्राय प्रप'जाल हरखाबाय होननानै इतिमধ্যে जोंहा माननीय गेजेट मन्त्री इउजि ब्रह्म बिथाङा बुंलांखाबाय जे बे बिथांनि फाइलाव सहैबार बे जाहैसिगोन जोंहा मात्र 40 समस्ति दंमोन दा बे बांनानै जोंनि एमसिएलएआ 60 जाहैसिगोन आरो इलेक्टेड एमसिएलए हिसाबै जोंहा 54 जाहैसिगोन आरो जोंहा बेनिखायनो जोंना समस्तिबो बांगोन एमसिएलए बांगोन सिमाया बांबाय दा जों मात्र बेखिनि ओनसोलखौ लानानै जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय गासैबो जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै जों बे ओनसोलखौ जौगाखांहोनांगौ जों डाइरेक्टलि आलादा रायजो नांगौ होनना बुंब्ला सरकारा खुनुदिन खोनासंनाय नङा किन्तु जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि हारिसाफोरखौ जेब्ला जों गोजोन थासारि होनानै जौगाखांहोनो हागोन आरो आसामनि गुबुन ओनसोलनिफ्राय जोंनि ओनसोला जौगासिन जागोन साबसिन मोजांसिन जागोन अब्ला जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय जायफोर गुबुन रायजोफोर बिथांमोनाबो जों आसामजों थालिया जों आलादा जानोसै बिटिआर ओनसोला आलादा रायजो नांगौ होननानै बिथांमोननिफ्राय जों जेब्ला खुगासि होनो हागोन अब्लानो आलादा रायजोखौ जों आन्दलन खालामाजासे एसेम्ब्लियाव रिजलुसन पास खालामनायनि गेजेरजों जाहोनो हागोन आरो दिनै जों बेखौनो मावदों आन्दलन खालामनायनि प्रयजन गैया जों मात्र जोंनि ओनसोलखौ जिहेतु बिथा दाखाबाय बे बिथाखौ बेस खालामनानै जों मात्र जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्ट खालामनांगौ गुबुन जातिफोरखौबो आलादा रायजो नांगौ जों आसामजों थालिया बेकवार्ड ओनसोलजों थालिया होननानै खुगासि होनो हानाय जानांगोन आरो बिनि थाखाय जों मावनांगोन दिनै बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा बे सिमांखौ लानानै बे साननायखौ लानानै खामानि मावगासिनो दं बेनिखायनो जों खावलायदों रायजो राजाफ्रा जाहाथे जोंखौ कपारेट खालामो दिनै आं गोसोखांदों बेखै जाय बिर जोहोलावफ्रा थांनाय बेसेबा बोसोर सोमावसारनायाव गावनि जिउ बावबाय जाय न'खरफ्रा गावनि गथ' गथाय गावनि बिदा फंबाय गोमाजाबाय बिथांमोननि खाथियाव आं दुखु फोरमायदों लोगोसे सन्मान होदों जाय आसामनि आरो भारतनि दैदेनगिरि बेहाय अफिसारफ्रा बे बिटिआर सुक्तिखौ साक्सेस जाहोनायाव गोबां गोसो होनानै नांदों बेहाय आथिखालनि एसबि ब्रान्चनि डिरेक्टर टिके डेका बिथांखौ जों धन्यबाद होदों एके मिश्र बिथांखौ धन्यबाद होदों आसामनि एसबि ब्रान्चनि दैदेनगिरि हिसाबै रुंसारि खगेन शर्मा बिथांखौ धन्यबाद होगोन कारण बिथाङाबो आरम्भनिफ्रायनो बे सावरायनायाव बाहागो लादोंमोन पल्लभ चक्रवर्ती बिथांखौ धन्यबाद होदों पल्लभ भट्टाचार्य लोगोसे आथिखालनि एडिजि हिरेन नाथ बिथांखौबो साबायखर होदों कारण बिथांमोना सिनसियारलि बिटिआर सुक्तिखौ साक्सेस खालामनो थाखाय जाफुंहोनो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन आरो बिथांमोननि बे नाजानाय हास्थायनायाव लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरि आरो एनडिएफनि मोनब्रै फेक्सन लोगोसे इउबिपिनि दैदेनगिरिफोरनि नाजानायाव बे दुलाराय आसामाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय अकल बिटिआर थानायल' नङा किन्तु बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखायबो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों गोबां मोन्थाय मोन्दों आरो बेनिखायनो बे बिटिआर सुक्तिखौ जायफ्रा मोजाङै बुजिया सोमजिया सोंखारिदों बिथांमोना हयथ' स्टाडि खालामनायनि प्रयजन दं साननायनि प्रयजन दं दिनै बेनिखायनो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जे आलादा बर' रायजोनि थाखाय जों आन्दलन खालामनो प्रयजन गैया मात्र जों दा जिखिनि बिथा मोनबाय बे बिथाखौ बेस खालामनानै बेयाव सोनारनानै जोंनि ओनसोलखौ जों जौगाखांनो थाखाय खामानि मावनांगौ डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ आगोलनि सरकाराव बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ जुमाय लोंनो फोरोंदोंमोन जुवा गेलेनो फोरोंदोंमोन किन्तु आथिखालनि सरकारा जौ जुवानिफ्राय गोजान खालामनानै जों बिथांमोनखौ एपिएस अफिसार आइसिएस अफिसार इन्जिनियार डक्टर खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं बेनिखायनो जों गासैबो नोजोरखौ होनानै बर' हारिखौ बोरै जौगाखांहोनो हागोन बर' हारिजों लोगोसे
बिटिआर ओनसोलाव रायजोनि गुबुन हारिफोरखौ जों बोरैहाय जौगाखांहोनो बेनि थाखाय खामानि मावदों आरो बेवहाय नोंथांमोन साफ्रोमनायखौ जों क'अपारेसन नोंथांमोननि सापर्टखौ लुगैदों आरो नोंथांमोननि सरकारनि जे इन्टेनसन सरकारनि जे थांखि बेजों गोरोबनानै खामानि मावफानायखौ जों लुगैदों गोबां बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोन साफ्रोमबो साबायखर होबाय आरो आसा खालामदों नोंथांमोननि क'अपारेसनाव नोंथांमोननि हेल्पनि थाखायनो जों बे बिटिआर ओनसोलखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन दिनै प्रधानमन्त्री बिथाङा भारतखौ जेरैहाय बुहुमनि जौगाथाय हादोरफोरजों समानै आगान सुरनो हानाय पजिसनाव लांनो नागिरदों दिनै आसामनि गिबि मन्थ्रिया जेरैहाय आसामखौ भारतनि मोनबा बयनिख्रुइ डेभेलप स्टेटनि गेजेराव मोनसे खालामनो नागिरदों दिनै बिटिआर ओनसोलखौबो अन्तत आसामनि गुबुन पार्टिखौ जौगासिन खालामनायनि सिमांजों जों खामानि मावगासिनो दं बेयाव साक्सेस जानोबा दिनै सरकारल' नाजायोबो जानो रायजो राजाफोरा बेयाव क'अपारेट होनांगोन बर'लेण्ड बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि बर'लेण्ड ओनसोलाव थानाय रायजोनि जाति जनगोष्ठीफोरनि जिफोर जातीय संगठनफोर बिथांमोनखौ क'अपारेसन खालामनो हेल्प खालामगोन आरो गासैनिबो नाजानायाव गासैनिबो हास्थायनाय गासैनि क'अपारेसन जों जोंनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन बेखिनिखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमबो साबायखर होनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।